खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। निया केस नांनानै थानाय NLFBनि कामान्डार इन चिफ बाथा बिथांखौ क'क्राझार डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ थांनाय सानाव माखासे जाहोननि थाखाय जामिन होनाय जायाखैमोन, नाथाय नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड NLFBनि कामान्डार इन चिफ बाथा बिथांखौ मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ जामिन होबाय होनना खौरां मोननाय जादों। गुबुन फारसेथिं माखासे सान सिगां बेल मोननानै जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय बारग' NDFBफोरा नखर सामलायनो रांखान्थियारि बिथिङाव जोबोर जेंनानि मोगा-मोगि जानांनाय बाथ्राखौ बेल मोननानै जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय बारग' NDFB गान्दा बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायजों लोगोसे दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनिफ्राय मदद आरो अनसुंथाइ मोननो हास्थायदों। समाजनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय क'क्राझाराव सासे पुलिस एसआइआ हमजादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालिनि क्वार्टाराव पुलिस साब इन्सपेक्टर सन्जीब गयारिया थांनाय हरनि समाव क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालिनि सासे वार्ड गार्ल हिन्जावसाजों थाग्रा रुमाव हमजादों होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझार साइ स्टेडियामाव सोलिबाय थानाय दुरान्ड कापनि गेलेनाया सोलिफुबाय थानाय समावनो मोन्नैबो हान्जानि गेलेगिरिफोरा हायाव उन्दुनो गोनां जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गेलेग्रा फोथाराव बेरेनि फालोआ बिरथिंफैनायाव फोथारनि गेजेरावनो साफ्रोमबो गेलेगिरिफोरा उन्दुना थानांदों। मख'नो गोनांदि मैया जालांनाय क'क्राझार साइ स्टेडियामाव दुरान्ड काप जोलुर बादायलायनायाव बड'लेण्ड FCआ कार्बि आलं मर्निं स्टार FCनि बेरेखायै 2-1 गलाव देरहासार जानो हादों। BTC आयेन आफादनि गोलोम बोथोरनि जथुम्माया मैया जानानै थांबाय। BTC आयेन आफादनि जथुम्मानि थाखाय सानसेनि समफारियाव हा आरो खाजोना रेगुलेशन एक्ट 1886 खौ सोलायनायनि थाखाय बिलखौ पास खालामनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। हा आरो खाजोना रेगुलेशन एक्ट 1886 नि गोदान सोलायनायखौ लानानै बेरेखा हान्जाया गोजोननाय गैया। बेरेखा हान्जानि दैदेनगिरि देरहासार बसुमतारी बिथाङा गोजोननाय गैयैखौ खौरां बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'नो गोनांदि BTC एसेम्ब्लिनि उनाव बेरेखा दोलोनि MCLA देरहासार बसुमतारिया एसेम्ब्लियाव खौरांगिरि मेल खुंदोंमोन। आरोबाव मख'नो गोनांदि BTC LA आव खेब 15 एसेम्ब्लियावबो BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा आथिखालनि 10 नं देबोरगाव बियाबनि MCLA हाग्रामा महिलारि बिथांखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायाखै। थेरापि टुबलाव ब्रह्मनि स्कुटिखौ थांनाय साननि हरनि समाव सिखावआ खावना लांदों होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझार सोहोराव थानाय गावनि बड'लेण्ड थार्ड सेन्टारनिफ्राय AS26F8944 अनजिमानि गोजा गाबनि एन्टर्ड स्कुटिखौ थांनाय साननि हरनि 1 रिंगासो समाव खावना लांदों होनना मिथिनो मोन्दों। दुथां सिखावफोरखौ थाबैनो हमनो थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव गसर होदों। सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायदोंब्ला जानबुं अनजिमा 9974030738 नाम्बाराव खौरां हरनो खावलायहरदों थेरापि टुबलाव ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों। खौसेथि बर' सुबुं आफादआ फैगौ 7 आगस्टआव BKWSनि जेंनाफोरखौ थाबैनो आसाम सोरखारा मावफुंजोबना होनांगौनि थाखाय सुबुंगौमा होस्रिखावनाय हाबाफारि लागोन। बे हाबाफारिनि सोमोन्दै धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव थानाय बर' रायजो राजाफोरजों मोगा-मोगि सावरायनाया सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि BKWSनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनाय, बियाब दानाय आरो सेथि खोलोब गामि फोसावनायाव थालांनाय गामिफोरखौ थाबैनो फोसावनाय। BKWSआव स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज मोननाय कार्बि आलं जिल्लायाव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनि गोबाव सम मोगा-मोगि जाबोनाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय। BTRनि बायजोआव आसाम टेट उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो स्पेसियेल रिक्वायरमेन्ट होनांगौनि थाखाय बेफोर गोख्रों दाबिफोरखौ लानानै फैगौ 7 आगस्टआव खौसेथि बर' सुबुं आफादआ सुबुंगौमा होस्रिखावनाय हाबाफारि लागोन होनना मिथिनो मोन्दों। 1970 मायथाइयाव भारतनि राजथावनि दिल्लीयाव बर'नि दोरोङारि मोसानाय कृष्टि दिन्थिफुंहैना BTR सोरखारनिफ्राय मान बिलाइ मोननो हानाय जनाय हालामनि सिलिखागुरि गामिनि थागिबि गेदेमाजो हारि अनफावरि मुस्रिमा दुम्फे बसुमतारिखौ जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादआ बिथांजोनि नखराव थांनानै बरायहैदों। बे बरायनाय हाबाफारियाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि फुलेस्वरि दैमारि नेहाथारि जानकि बर' जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि
थान्दाराम बसुमतारी जनाय दखरा बारग' NDFB-नि आफादनि आफादगिरि रत्नेस्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। नि रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।